हिन्जाव बेलाय माजादनि बिसि बेलाय गिलु बालुलाय ओ खानाय थमब्रेब्रे रागा खरारा एसेल' खोथाखौ लाना रागा जोंनानै सन्देह खालामग्रा रागा जोंनानै सन्देह खालामग्रा माबादि हिन्जाव नोंलाय माजादनि बिसि बेलाय माबायदि हिन्जाव नोंलाय माजादनि बिसि बेलाय गिलु बालुलाय हो खानाय थमब्रेब्रे रागा खरारा एसेल' खोथाखौ लाना रागा जोंनानै सन्देह खालामग्रा रागा जोंनानै सन्देह खालामग्रा जाबाय माखौ इसेबां बोराबबाय थाखो आं बोराबो ना नोंसो बोराबो दिनै आं हरसे मेथाइ खनबाय थागोन एमाव राजा दे होखावलायनोसै एमाव राजा नोंहा एग्जामा मा जाखो एग्जाम जानायाव नोंहा फरायनांगौसो ओरैनोबा फरायनायानो जायाखै फरायहैदो थां नंगौथ' आरो आदै आंना एग्जाम दङलै आं फरायनोसै दे आच्छा जागोन दे थां फरायहै थां नारजि बुदां जाबाय दे मेथाइ खनै खनै गारमायानो जिजोबसिगोन नोंना जिथु दिनै गोलोन्दै ओंखारहोलायलायगोन आं गोदनायाव गिदिर दैहु बायदि जायोना बिदि दिहुनो गोनां दिनै मा होनबाय थायोथाय जाबाय दे फारागा जोङो आरो ओमफ्राय गथ'फोरनि एग्जाम दङ मानो दावराव खालामबाय थाबावनांगौ जाखो आच्छा बै समाव लाइजामासो देरसिन जादोंमोन नङा होमबा थाङा मानो गोजाम फाइलफोराव लाइजाम दंबावो खोमा नागिरै थां फरायहैथां थां एबारनिफ्राय आं लाइजाम मोनबाबो फरायथारला दानि जुगावलाय लाइजाम लिरखालाना बयबो मेसेजसो गेलेयो थारमाने नों आंनाव मेसेज दङ सानबावदों आरो ना ओइ नारजि बुदां आं नोंखौ जेबो सानाखै मिथिबाय नों अखासिखौसो सानबाय थादोंमोन ना एबार आं हाथरखिसो नागिरहैनोसै मा औ आं हाथरखि नागिरहैनोसै एबार ओइ नारजि बुदां जाबाय दे नों जौबो फेबाय उन्दुफैदो बेफोरबायदि मेथाइ खनबाय थानांला गथ'फोरनि फरिखा समावलाय मानो दावराव दावसि खालामनांगौ जाखो फरिखा जोब्बा दावराव खालाम आच्छा फरिखा जोब्बा जागोन दे आरो आं एसेबां गाज्रि दावराव खालामबाय थायाखैना आं मेथाइसो खनदों एमाव राजानि एग्जाम दंथारो फरायनो हैथांना मानो एसेबां नांजाबाय थादों आंखौलाय माबायदि हिन्जाव नोंलाय मा जातनि बिमा नोंलाय गिलु बालुलाय दुगा मारारा बोराब गादुरा एसेल' खोथाखौ लाना रागा जोंनानै दावराव खालामग्रा रागा जोंनानै दावराव खालामग्रा माबायदि हिन्जाव बेलाय मा जातनि बिमा नोंलाय गिलु बालुलाय माबायदि फिसाय नोंलाय मा जातनि बिफा नोंलाय गिलु बालुलाय खानाय थमब्रेब्रे रागा खरारा जौ फाग्लाग्ला बोराब गादुरा एसेल' खोथाखौ लाना रागा जोंनानै सन्देह खालामग्रा नोंबोथ' एसेल' खोथाखौ लाना रागा जोंनानै दावराव खालामग्रा लाजिनो रोङैफोर लाजिनो रोंला नामा नोंसोरो दासो सेंग्रा सिख्ला गोरलैफोरबायदि नांलायलायबाय थानो लाइजामा सोरनिबा दुखु मोननांगौ सोरबा दावराव दावसि जालायगासिनो सोरहाबासो बे हराव उन्दुनो नागारनानै मानि दावराव दावसि जाबाय थादों मानि दुखु जाबाय थादों नोंसोरालाय माखौ एसेबां फुरथि मोननानै दावराव जागासिनो नोंसोरलाय आंहासो रागा जोंनांगौ नोम्फाखौ नोम्फा नारखो बुदाङासो आंखौ हाबा लानानै गावनि गोसो थोनाय सिख्लाजों लाइजाम हरखुमालायबाय थायोमोन लोगो हमलायखुमाबाय थायोमोन आंहा जेबोखौनो फात्ता मोना हनै ओमफ्राय आंनि मेगननि सेरावनो हिनजाव गदाय लाबोनानै लाफैलायबाय दा थांबायना हिनजाव गदायाबो गैला गावबो गैला आं बेफोर रागाखौ सोरनि सायाव हगारनांगौ जाखो नोम्फायाबोथ' गैया नोम्फानि सायाव हगारनोबो नोंस्रा बेखौनो दावराव जागासिनो उन्दुनो सुख गैया बुक गैया उन्दुदो माबार दे बिहामजो नोंबोथ' मालाय मानोथो नांजाबाय थादों आं नांजायाखै आयै बेखौसो आङो उन्दुनो लिंफैदोंमोन मा जायो मा खालामबाय थाथों हारसिं बोराबा गाव थाबाय थागोन उन्दुहैथांदोदां जागोन दे हा उन्दुनो जायाखै नामा नोंहालाय उन्दुनोसै उन्दुहैदो माबार दिनैनि बे हरा जागोन बेसेबांबा गोलाव आरो निजोम बे हर आरो निजोमाव दिनै आं हारसिं
Neng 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 अखासिनि दावरावना एबार हाथरखि नागिरहैनोसै आं हाथरखिखौ मोनाबा मंगलस्रियाव थांगोन मंगलस्रिखौ मोनाबा प्लुट'स्रिखौ नायहैगोन जायखिजाया मोनसेब्लाबो ग्रह लानानै फैगोन एन्टनिय इसेबां हराव मानो फैदों नों माने आं गाबोन फुङावनो फिलाडेल्फिया थांनो नागिरदों फिलाडेल्फिया माने इउएसआव थांनो नागिरदों नों औ मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आं दा आं गुवाहाटी फारसे रावना होलांनोसै गुवाहाटीनिफ्राय दिल्लीनिफ्राय फिलाडेल्फिया डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय फिलाडेल्फिया सहैयो जानो डाइरेक्ट सहैनाय नङा नाथाय लेअभार जानानै थांगोन नंगौ नामा आंबो फिलाडेल्फियायाव थांनो लुबैयो लुबैनायालाय जागोन दे नेक्स्ट टाइम नोंखौ लानानै थांफागोन आं थ' मोजाङै थाबानो जाबाय नोंबो मोजाङै थांबानो जाबाय जोंलारि मा सानखो नों आं हले नोंखौनो अराय सम नेबाय थागोन जागोन दे नोंलाय फिलाडेल्फियानिफ्राय फैग्रोदो बाय सेफ जार्नि एन्ड टेक केयार हा फिलाडेल्फियानिफ्राय फैनायखौ नेनानै थागोन होननानै बुंदों नामा बिदिब्लाथ' बुजिबाय आं लाभ इउ जोंलारि आइ लाभ इउ टु आं थाबैनो फैगोन आंखौ नेनानै थाबानो जाबाय खानाय सावलायलायथारदोंमोन आरोना नों बिहावसो अखासिखौ मोनैनि थाखाय दे मानिबाय दे बयहाबो एक्स गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थाखायो ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनावबो मानो नोंलाय अखासिनो लाइजाम लिरखुमाबाय थानाय आंहा बेखौनो नोंसाला नारजि बुदांखौसो सानदों दा नारजि बुदांखौ डाउट खालामनायनि थाखाय आंहासो नारजि बुदांजों जावजाफिनगासिनो दा नोङो खोब मिनिगासिनो दङ ना पाक्का नोरो खुरियाव थाव गुदुंजों एवजागासिनो नोङो रुजागासिनो नोंनि लाइजामनि थाखायनो दसे दावराव जालायबाय नारजि बुदाङासो आंखौ बायदिसिना बुंबाय थाबाय माबायदि थारमोन नोंलाय बिहावसो जुदि नों आंखौ खोनाबाय दङबा खोनासं मोजाङानो जाबाय नों थैनानै थांबाय थांनानै थानायमोनब्लाबोथ' नों खम बिखुनजोखौ साजा होबाय थागौमोन बायदियाव जुदि आङो नोंखौ थैनानै थांखांनानै नोंखौ लोगो मोननांगौबा ना नोंखौ खेबसे रायखागोन आं थैग्रोबाय मोजाङानो जाबाय नोंनि थाखायनो आंहा नारजि बुदांजों सानबेसे जावजाबावगोन आं सानबेसे बखिजाबावगोन आं मासे गोरारा बे मावराजालाय मा जादों फरायदोंना फरायाखै बेलाय र' नायहैनो मा जाखो एमावराजा जेबो जायाखै मादै माथो दावराव खोनादोंमोन आं माबा मोनसे जानाय बायदि बुं मा जादों ना फरायनो हायाखै बिराद गोबावसैमोन ना मादै लेखा फरायिया बेनिखायनो बोरैबा मोनबाय थादों गोसोआव हाबा जादों माथो साबजेक्ट दं गाबोनलाय आं माने हिस्ट'रिखौसो लाफ्लांबायना दा राजाफोरनि नामफोरखौनो मुखस्थ' लानायावनो आरो बावगारफिनलाय लाङोसो बेनिखायनो मबाइलाव फाल्थु बुस्थु नायनाङा मिथिबाय नायोबाबो लेखानि सोमोन्दैल' नायनांगौ नोंनो इन्टारनेटनि मा बुस्थुआ नोंनो बांसिन गियान होगोन बा नोंनो बुद्धि होगोन बेखौसो लानानै नों नायनांगौ दा एग्जाम टाइम नालाय नों एग्जामाव माबायदि फरायबा मोजां जागोन माबायदि फरायनो गोसो जागोन बेखौसो नायनांगौ नोङो जानला मोनला नायनाङा मिथिबाय जानला मोनला भिडिअफोर नुबानो नायनो लुबैबानो नायो बिदि नङा गोसोखौ हमथानोबो रोंनांगौ मिथिबाय बेफोरबायदि गावनि गोसोखौ माबोरै कन्ट्रलाव लाबोनांगौ बेफोरखौसो मबाइलफोराव नायनांगौ गुगोल खालामनांगौ आं मानो फरायनो गोसो जायाखै होननानै थाबाय थाबा जायाना दा नै नों लेखा फरायनो हायाखैना खस्थ' थायाखै नङा होमबा जेरै जों फिल्मफोर नायोब्ला माबा मोनसे सिरिजफोर नायोब्ला जों काहानिफोरखौ गोसोआव थायो नङा होमबा थिग बिदिनो लेखाफोरखौबो जोङो फिल्म होननानै बा सिरिज होननानै जोङो गोबानानै लानांगौ आरो जों लेखा फरायनायफोरखौ बेफोरबायदिनो गोसोआव लालांनांगौ मिथिबाय जाहाथे मखस्थ' लालायनो दरखारानो गैया नों बुजिबानो जाबायना थ' नोङो मखस्थ' लानानै गावनि खर'खौलाय मानो जाबाय थाना लानांगौ बेनिखायनो चेप्टारफोराव मा लिरदों बेखौ नोङो मखस्थ' लायालासिनो बुजिनोसो नाजा मिथिबाय जेरै जों सिनेमाफोर नायोबा सिनेमाफोरखौ जों मखस्थ' लायाना हारसिंनो जों मिथिलाङो नङा होमबा थिग बिदिनो लेखाफोरखौबो जों बेफोरबायदिनो गोसो होनानै इन्ट्रेस्ट लानानै फरायनांगौ फरायथारनांगौ एग्जामाव पास जाथारनांगौ होननानै जबरदस्ति खालामोबा नोंहा जेबो गोसोआवबो थानाय नङा आरो नों मोनसे बुजिनाय नङा मावराजा मादै आं बुजिबाय एबारनिफ्राय बेफोरबायदिसो फरायनोसै आं माबाफोर रोङाबा सोंनानै लाबानो जाबाय बे आदै जाथिबो दंखायो सोंनानै लाबानो जाबाय मादै नों जोबोद मोजां मोजां होननानै खर'आव गाखोनो नागिरनाङा नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आङो आरो गोसोआव लाखि फावगालिनि थाखायसो नोंखौ आं बेफोरबायदि बुजायदों मादै बुजिखादों आं ओमफ्राय आं नोंखौ आइ लिंनो हासिगोन ना लिङा मानो मादै दानो आइ आफा लिंखाबायो नामा नोंसिनि गोसो थोनाय मोजां मोननायाबा फिक्स नंगौना नङा सोर मिथिबायगौसै बेनिखायनो मादै आदैखौनो लिं मिथिबाय ओमफ्राय फरायदो ओमफ्राय लोगोआव दैफोर लाखादोंना लाखायाखै आं हराव दै लोङाना दे होमबालाय मोजाङैनो फरायदो ओमफ्राय मोनसे खोथा फावगालिनि एग्जामालाय मालाथो बेना साबजेक्टआ एसे बेलेग ना बेनिखायनो बेना समफोरसो जागोन आंना गाबोन दे होमबालाय मोजाङै फराय दसे फरायनानै उन्दुबानो जाबाय जागोन दे मादै गुड नाइट उन्दुनोबो ओंखारबाय माथो
फरायाबाबो जानाय नङाना दा मादै हाफाङा इसिबां मोजां बुजायनानै गालांबाय मादै हाफांनि फर्मुलाखौ लानोसै आङो साबजेक्टखौ बुजिनोसो नायनोसै आं चेप्टाराव मा लिरनाय दङ बेखौ आं मखस्थ' लाला मुगल साम्रायजोआ जाहैबाय भारतनि जारिमिननि मादाव मोनसे साम्रायजो जाय भारत हादरखौ 300 बोसोरसिम सासन खालामदोंमोन मुगला सासन खालामदोंमोन भारत हादरखौ 1526 मायथाइनिफ्राय 1852 सिम भारत हादराव मुगल बंशआ स्थापन खालामदोंमोन बेखौ जहरुद्दीन मोहम्मद बाबरा जाय बिथाङा 1526 मायथाइयाव दिल्लीनि सल्तनतनि शासक इब्राहिम ल'दीखौ फेजेननानै दिल्लीयाव मुगल साम्रायजोखौ जागायजेनदोंमोन बेखौनो मखस्थ' लानांगौ जाबायना दा बोरै मखस्थ' लानांगौ जाखो मुगल साम्रायजो माने मुगल साम्रायजो दङमोन माने गोदो आरोना मुगल साम्रायजोआ जोंनि भारत हादरखौ 300 बोसोरसिम सासन खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेयो 1522 निफ्राय 1852 आচ্ছা बेखौ मखस्थ' लानांगोन बेनिफ्राय बेखौ सोर फेजेनफैदोंमोन जहरुद्दीन मोहम्मद बाबर होननाया दिल्लीनि राजाखौ इब्राहिम ल'दि होननायखौ बियो फेजेनदोंमोन माने ओमफ्राय मुगल साम्रायजोखौ गायसनदोंमोन आচ্ছা बिदि मखस्थ' लानांगोन आरोना बुजिबाय बे मुगल साम्रायजोनिफ्रायनो गोजाननि मुस्लिमफोरा फैनानै बेवहाय मुगल साम्रायजो गायना 300 बोसोराबो मामुलि बोसोर नामा बेनिखायनो जोंनि भारत हादरा दुखियाबो जालांबाय सनानि भारत हादरा इनिफ्राय सोरगिदिं मुस्लिमा बाहा लाजोब्बाय बेफोरबायदि गोसो होनानै फरायोबा इन्टारेस्ट लानानै फरायोबा माथो गोरलैथार गोसोआवनो थाबाय नै मुगल साम्रायजोखौ सोर गायसनदोंमोन आरामसे रोंखाबाय आङो जहरुद्दीन मोहम्मद बाबर होनबानो जाबाय दा गोरलैसो हिस्ट'रिखौ मोजांसो मोनलायलांबाय माथो हिस्ट'रि मास्टार जागोनलै आङो बिनिफ्राय हिस्ट'रिखौ मानसिफ्रा बरिं मोनोना बिराद इन्टारेस्टआव फोरोङोलै आङो गोसोना फरायबावनोसैलै ला एबार महाराणा प्रतापनि नोंखौ अननानै आंनि बिनानाव बादालिया नोंनाव थांबाय नोंजों हाबा जाहैबाय नों आंनि बिनानावखौ मा सानखो पान्सिं बेगसो सानखो ना माखो बापावै आं पान्सिं बेग सानाखैलै आं नोंनि बिनानावखौ दासिमबो आखाइखौनो होआखै माने बुआखै होमबालाय मानोथो मैया गोदना सेरखेनाय मैया थांनाय हराव मानो होनोब्ला आं उन्दुनायाव सिमां नुयोलै बुलायनाय सिमां नुबानो खाथियाव थानाय मानसिफोरखौबो जोफ्लाङो बुफ्लाङो होमबा नोंनि खाथियाव थानानै आंनि बिनानाव बादालिया थैनांसिगौ आरो नोंजों उन्दुफानानै आंबो बेखौ लुगैयालै नाथाय मा खालामनो सिमाङाव मानसिफोरखौ बुनायानो आं मोगथाङावबो बुफ्लांनाय जायोबा बे नोंनि प्रब्लेम मिथिबाय नोङो मानसिखौ बुथारखांनायनि उनावबो आं बुथाराखैमोन होननानै बुंगोन ना आरो नोंनि गोसोआव अननाय दङब्ला नों बादालिखौ गोजानाव थानो होसिगोन मानो होनोब्ला नों सानसे बादालिखौनो बुथारनानै लाखादों बेनिखायनो बादालिखौ गोसोबायदि थानो हो मिथिबाय बादालि नोंलाय मा सानो आं नोंखौ गिबायहाय मानो होनोब्ला नोङो दाखालिबो आंखौ फिउ जोदों मैया हरावथ' आं थैथारनोसैमोन आं नोंजों थाफानो हानाय नङाहाय आं नोंखौ खेबसे नङा खेबनै नङा 10 बारनिबो बारा निमाहा होबाय नाथाय नोङो मोजांखौनो जानो रोङा नों आंखौ खहा खालामा आं मिथिगौ नाथाय एक्सिडेन्टैनो नोङो आंखौ बायदिसिना खालामबाय थायो बेनिखायनो आं नोंखौ गिबाय खोनाबाय मा होनदों बादालिया थांदो थां बापावै बिदिब्ला नों आंखौ मुगैथारबाय आं नोंखौ मुगैयाखै आं नोंखौ गिदोंसो मानो होननानै बुङोब्ला नों आंखौ बुथारथारगोन सानसेबाबो गोसो जाना बुथाराबाबो एक्सिडेन्ट खालामनानैनो बुथारगोन नों आंखौ मालाबा उन्दुनाय सोलायैनो नों आंनि गोदनाखौ सेथेगोन मालाबा नों आंखौ जोरथारथारना बुथारगोन बेनिखायनो आं नोंजों उन्दुफाला आरो आं नोंजों थांफालाबो आंजों उन्दुफायाबाबो बेलेग रुमाव उन्दुगोन ना जोंहा होमबाबो आंनि हिनजाव जानानै थादो दे बिदिखि जायो आरो बांद्राय जानला माला बुंबाय थाना सोबबाहायसिन सोलायनानै हरगोन आं थांदो गावनि दायफोरखौ एसे बिजिरहैदो इसोरनि खाथियाव थांनानै एसे निमाहा बिहैदो मिथिबाय जागोन दे बादालि नाथाय आं नोंखौ गारनो हाया आं नोंखौ लांफैफिनगोन थाथ' दे साननैसो मोजाङै उन्दुदो आं थांनोसै बादालि दे उन्दुदो बेनि खोथाखौ सानबाय थानांला मा जागोन आरो गाबोन नायनोसै मिथिबाय आंहाबो गाबोन फुङावनो मैगं फानहैनांगौ जागोन दे आब' होमबालाय उन्दुदो दे आयै आं थांनोसै दे फिसा मोजाङैनो थां आरो मोजाङैनो मोजां फैफिन क्रिसमासनि सिगां मोनफैथारदे फिसा नायनोसै आयै मा जायो बापावै बहा थांनो नागिरदों एन्टनिय आं US आव थांनो नागिरदों आदा फिलाडेल्फियायाव आच्छा दे मोजाङै मोजां थांबानो जाबाय ओमफ्राय आंनोलाय माथो खोन्थायाखैमोन दासो दसे एसे सिगां जाब्रबदों आंबो मिथियामोन मोनसे खामानिनि थाखाय थांनांगौ गोनां जाबाय दे एन्टनिय थांदो मालाबा नोंजों लोगोसे आमेरिकायाव थांफानोसै आंबो जागोन दे आदा दे होमबालाय थादो नोंसोर गासिबो क्रिसमासनि गोजोन हामलायनायखौ सिगांग्रोनो जासिनाय थाबाय मेरि क्रिसमास आदा थांनोसै
दे मोजाङै थांदो सेफ जार्नि आरो नोंहालाय बोरो बिहामजोआलाय फैथ'आनो मालाय बिहामजोआ साननैसो न'आवनो रेस्ट लायोनो थगायाखैथ' मानो थगायनांगौ जाखोब्रा थगायाखैलै दे थगायाखैबालाय मोजां आदा औ बुं आदा आंनो फैसा नांगौमोन बापाव एसेबां हराव मानि एसेबां फैसा गोनांथि जाखोब्रा आलफ्रेड नोंनाव दङना गैया आदा गैयाबा नाङा मानो होनोब्ला नों आंखौ अनखाया बापाव मानो बिदि बुंखो नों आलफ्रेड अना नालाय अना अनोब्रा अनो दे बुं बेसेबां फैसा नांगौ नंमारगौ आं नोंनि बिदा जानानै नोंनो फैसा होनो हायाबा मानिथो बिदाब्रा होगोन ना आं नोंनो बेसेबां फैसा नांगौ होनबानो जाबाय दे 5,000 नांगौ आदा बापाव 5,000 गोजोन मानोब्रा आदा मानो सोंबाय थायोलै फंबायखौ अनोबा बेफोरबायदि सोंबाय थायालै नोङो दे होगोन 5,000 खौलाय एबारसो फार्स्ट टाइम बिदों आं आदा नोंनाव बेखौनो सोंबाय थायो गावा जागोन दे आलफ्रेड नों सिन्था खालामनाङा आं होगोन अके थेंक इउ आदा आई लाभ इउ गोसोखौ मोजां मोनलायथारदों माथो आदा होनजालायना 5,000 नांगौनो हरनोसै दे आङो 5,000 गुगल पे खालामनानै बिखि याद राखेगा आलफ्रेड आंनि फंबाय गदाय ओमफ्राय दा हिनजावासो मा खालामगोन आंखौ फैगोन ना फैया जाखो बे बाराव जुदि हिनजावा फैयाबा बिफायाथ' आंखौ न'निफ्राय होखारगोनलै मा खालामबावनांगौ जाखो बिनि सायाव बर'दिनाबो सफैबाय बे समावनो जुदि आंना हालाय हाफाय जायोबा माथो आंना लाइफ टाइम बिदिनो दुखुयैनो थांगोन हे इसोर आंनो लामा हरदो आंनो मोनसे आइडिया हरदो जाहाथे नोंथाङा दिन्थिनाय लामायाव आं मोजाङै मोजां आगान होलांनो हायो बे क्रिसमासाव आंनो बेखौल' नांगौ आंनो मोजाङै गियान होदो बास बेनिफ्राय आंनो जेबो नांला हेलौ र लाइनावनो थाथ' सोरसो मेसेज टाइप खालामखोमाबाय थादोंबा बेलाय आंखौ उन्दुलांनाय बायदि मोनाखैथ' बियो आरो बे हर गेजेराव सोरनि फन फैबावदों माला खोनासंखोमाहैनि हेलौ नैलै हिनजावा दंफायोमोन खाथियाव बेनिखायनो रायलायनो उसुबिदा मोननानै बाहेराव फैबाय आं नोंखौ बुंखाबायना जेन्थ'खा आं स्कुटिखौ साननैसोनि उनाव होगोन होननानै होगोनब्रा होगोन नों टेनसन लानाङा ओमफ्राय हराव फन हरनाङाब्रा आं फन हरबाल' रिसिभ खालाम नों सिगां फन हरनाङा दे नङाबा आंनि हिनजावा डाउट खालामगोन सोरजों रायलायनांगौ जाखोब्रा मानसिफोर फन हरनायानो जोबो नामा सोर हिनजावजों रायलायदोंमोन नों रावजोंबो रायलायाखैलै नोंनि फनखौ नायनो सोर हिनजावजों फन रायलायदोंमोन मा सानलाबायोब्रा नोंलाय रावजोंबो रायलायाखै आंखौ खोनायाखै सानदों आयो नों हिनजावा खोनागोन होननानै बुंलायलायनायखौ आं खोनादों आयो है आंनो फना आं नायनि सोरजों रायलायदोंमोन रावजोंबो रायलायाखै होनबा बुजिया नामा जों रिपर्टार नालाय मानसिफोरनाव फन फैनाया जोबा ओमफ्राय नों जानला मानला मानसिफोरनो फन हरनानै जानला मानला सोंहरबा मोजां मोनगोन नामा आं रावबो हिनजावजों रायलायाखै मिथिबाय नों आंखौ हिनजावजों रायलायदों साननानैनो नोङो बेफोरबायदि फन नायनो बिदों नङा होमबा बिदोंथ' आरो मानो होनोब्ला नोङो सोरबा हिनजावजोंसो रायलायखादों दाना नोङो मबाइलावल' बिजि थाग्रा जाबाय गोदो एसे एनै न'आव फैबाबो आंजों रायलायग्राया दाना नोङो मबाइलावल' बिजि थायो सोरजों रायलायदों होननानै सोंबाबो नों मोजांखौनो खोन्थाया माखौ खोन्थाबाय थानांगौ जाखोब्रा बे जोंनि बिजनेसनि खामानिखौ नों बुजिगोन नामा बे अफिसनि खामानिखौ होमबालाय हर मबाइला आं नायनि सोरजों रायलायदोंमोन आं नायनि देलाय फनखौ थुफिनलाय होमबासो फोथायगोन आं नङाबा फोथाया नोङो मानो फन थुनानै देखायनो हायाखै होमबाथ' नोङो सोरबा हिनजावजोंसो रायलायखादोंमोन ना आं बुंखाबायना रावबो हिनजावजों रायलायाखै होननानै होमबालाय फना हर आंनो आं नायनि जानला मानला होनबाय थानाङालै नोङो खामानिनिसो फनमोन बियो रावबो हिनजावनि फन नङा आरो नों आंखौ सन्देह खालामनायखौ ज्राब गारदो आरो गावनि खामानियानो खिनो हासुनो टाइम मोना आरो हिनजाव मानसिफोरजों रायलायगोन ना आं नोंखौ हाबा लाबाय नोंजों रायजो जाबाय बेनो आंना थोजासे मालाय हिनजावखौ आङो पात्ता लानो टाइम गैया हय होनदों मबाइला होमबासो फोथायगोन आं नोंनि फोथायनाय फोथायिखौ आं मिथिया हय होनदों ओइ बाब्रा नों मानो थगायखो दे आं गावनो खोनाथारदों आंनि हिनजावा मिथिबा दिगदार जागोन होननानै मानो थगायो दे आंखौ मानो आंलाय मानो बेफोरबायदि खालामजाखो गावनि फिसाइजोंनो आयो माया दिनै एसेयावनो हमजाथारसिगौमोन माथो बे जेन्थ'खाखौ लोगो हमनानै खोन्थानांसिगोन हराव फन दाहर होननानै फारसेथिं दाउसे देलायाबो दाउ हमग्रा जाबाय जारलासो जाथारसिगोन बोरैबाबा खामानिखौ सिरि मावखुमायाबा जानाय नंला एसे सानै हयै साबधानै थाबायाबा हाखराव गोलैगोन आं आयौ दाबो उन्दुगासिनो बियो फुङाव सिखारनानै फरायबावनांगौआ आइ महाराजा सिखारदो एसेबाबो उन्दुयो नामा
सरि मादै माने आं मैया हराव एसे गोबावसिम फरायदोंमोन गोबाव जानानै उन्दुबाबो थाब सिखारनांगौ फुङाव मिथिबाय नों मिथिखायो दा फुङाव थाब सिखारनांगौ बयबो ज' साहा लोंनांगौ होननानै 7 बाजियावनो 7टायानो जानोसै माथो आबफोर सिखारनानै मोखां गन्थंफोरा सुहैथां जागोन दे मादै जागोन दे जुगोन दे नङा माबार ओमफ्राय फिसाला फिसाजोफोरखौनो गियान होबाबो थोआखै आरो बिजामादैयासो दंफैबावो बिसोरनो गियान होयै होयै आंहासो गियानानो जोबलायलांबाय नै सासेयाबो जौ फेनानै मेथाइ खनग्रानानै दाबो सिखारनो रोंला दै सारलाना हैबासो मिथिसिगोन बियो सन्थला दाखालि मा बाथ्रा बुंनो होनदोंमोन नों मा बाथ्रामोनथाय बावलायलांबायलां नोंनाबाथाय बिदिनो गावहानो माबा बुंगोन होननानै दिनै बुंथ'ला दोननानै थाबाय नै दानाबा बावगारबायसो मिन्थिलालै आं मा बुंदोंमोनथाय बेनिखायनो जौ लोंनायखौ गारदोहाय मा जौ लोंबा बुस्थुफोरखौ गोसोआव थाया उनावहाय जौ फेयाबाबो बावगारग्रा जागोन मिथिबाय बांद्राय लोंनांला नोङो बापावै सन्थ बेरे फुंजानि माथो दाउला दाउ सिखारैनि सिगाङाव सिखारनाय नामाब्रा नङाहाय बियो आंनिख्रुइबो थाब सिखारखायो जिराय जिरायनोनो फैखादों आं दिनै आच्छा बार' थाइबानि लारु सन्थला बिराद थाब थाब सिखारनायनि जाहोना माब्रा माबा जाहोन थालायनांगौ नामाब्रा आं फुङाव इसिबां गोबाव उन्दुनानै थाबाय थानो हायालै बिखुंफोरा सासोयो बाहेराव मा जादों जायाखै बेखौसो मोनथिनो ख्लाब ख्लाब जाबाय थायोलै आं आच्छा बार' थाइबानि लारु बुस्थुफोरखौ नायनो नङा होमबा औ ओमफ्राय नोंहालाय दिनै बेरे फुंजानि मा मोनफैखोब्रा माबालै फंसे बाथ्राया नंमारगोना नंमाराब्रा आंनि एगेन्सै इलेक्सन गेलेनो नागिरदों नामाब्रा नों थबा मा होननाय जादोंब्रा नै अबेनि इलेक्सन गेलेलाबायनांगौ जाखोसै बुंदोंमोनलै बियो मैया बिनिखायनो सोंनो फैफिनबाय आं मा नों आंखौ थगायदों नामाब्रा थगायाखैलै आङो गेलेनांगौबा गेलेगोनबोब्रा हारिनि मोजां खामानि मावनो लुबैयोना आंबो नों जेबोखौनो रोङा जौ लोंबाय थाग्रा मानसिया मा रोंनोब्रा सोरथो पलिटिकेला जौ फाग्ला नङाब्रा साफा सानैया नङाबाबो 100आव 95 मानसियानो माने 95% जौ लोङो पलिटिकेलफ्रा मिथिबाय आरो सोरथो बेसेबां बुरजा फरायनायब्रा साफा सानैयाल'सो बुरजा फरायनाय थागोन माखासेयाथ' मेट्रिक फेलबावसो जायोलै एमएलएफोरा आंलाय बिए पास बावसो आं हादरखौ सामलायनो हागोनब्रा ओइ सन्थला इलेक्सनाव ओंखारनो थाखाय ना बुद्धि नांगौ बुद्धि जेब्ला बुद्धि गैया नों हाखालाब्रा नों मानसिना बुद्धिया एसे खम ना बेनिखायनो नों इलेक्सनाव दा ओंखार आं ओंखारनायानो जायोब्रा आंजों थाफानो नोङो मा नांगौ होजोबगोन आं आंनो मालायनि होनायखौ नाङालै आं गावनो इलेक्सन गेलेगोन गेलेनांगौबा ओमफ्राय आंसो मालायफोरनो बुस्थु होगोन न' गैयिफोरनो न' होगोन दुखिया मानसिफोरनो न' होगोन फरायनायनि सुबिदा खालामगोन बेफोर खोथाया बुंनायावसो बिराद गोरलैलै जेब्ला मावगोन ना अब्ला हाया मिथिबाय गासैबो खोथाया बुंनायाव बिराद सिम्पोल नाथाय बेनि थाखाय एमएलएआल' मोजां जानांगोन बे नङा माखासे सुबुंफ्राबो मोजां जाजोबनांगोन थ' बेफोरखौ नोङो लिड खालामनांगौआ बेफोरखौ लानानै थांफानांगौआ एसेबां गोरलै बाथ्रा नङाब्रा धैर्य होनाय थानांगोन खोनासंनो हानाय गोहो थानांगोन मानसिफोरखौ थगायनो हानाय गोहो थानांगोनलै सन्थ नङाबा हाया नोंनाव आंनि बायदि मोनसेबो क्वालिटि गैयालासिनो नोंनोलाय सोर भट होनोब्रा होगोनब्रा आंखौ आं बायदि मानसिफ्रा होगोन आरो आंखौबो अनसायग्रा दङब्रा नों आंखौ चेलेन्ज लाफैनो हालै अमा राजा आंखौ हाथारा होनना बुंनाङा सिखारजागोन इलेक्सनाव मिथिबाय दाथ' आङो नर्मेलावसो दङमोन एबारबो हले टिकेटखौ लानोसैलै आं पलिटिकेलनि खोथा रायलायबाय थायो नामा रायलायनांला जाबाय दे पलिटिकेलनि खोथा आंबो रायलायनो फैयाखैमोनब्रा बे सन्थलाया बुंनायखायसो खबर लानो फैदोंमोन सन्थला नंमारगौ ना औब्रा औ आं एबार सिखारगोन नों इलेक्सनाव सिखारबा खोथाया हले गाज्रि जागोन दे नों सिखारनो हायो आं हाया नामाब्रा आं मा जिरायनानै थाबाय थानांगौ नामालाय आंबो सिखारो आरो आंनि न'आव फैनानै आंखौ दम होफैनो हालै अमा राजा आयौ मानो जादों बेना आच्छा बारु थाइबानि लारु आं बांद्राय जेबो बुंबाय थाला नों आंनि एगेन्सै इलेक्सन गसंनोबा गसं आं हमथाया नाथाय बेखौबो गोसोआव लाखि नों मालाबाबो देरहाया सन्थला मा नोङो अमा राजानि खोथायावनो गोजावनानै इलेक्सन गेलेनोसै आरो औ गेलेनोसैलै नों अमा राजाखौ मिन्थियाखै अमा राजाया नोंखौ इलेक्सनखौनो गेलेजानो लुबैखादों गसाय माथो आंखौ रायनासो गालांदोंलै बियो जाहाथे नोंखौ चेलेन्ज होनानै नोङो इलेक्सनाव ओंखारो आरोना गावनि अपोजिटआव सासे लोरबां मानसि नांगौ जादों बेनिखायनो नोंखौ जागौबा उसायफ्लाना गालांदों बियो नांगौ नामाब्रा नोंसोर आंखौ जाम्बा जाम्था सानथारोना सन्थलाया ओरैनो बिए पास जायाखैलै गासैखौबो सिं रोंजोबो एबार नायदोब्रा नैबे सन्थलाया मा खालामनो हायो ना लोगोफोर एबार नायदो आरो नैबे सन्थलानि इलेक्सन गेलेनायखौ दे होमबालाय